काटा निमकि बानायनो थाखाय फार्स्टआवनो थावखौ फुदुंनानै नोरसिं बिलाइ आरो बेसर गुफुरखौ सामुससे फ्राम फ्राम एवफ्रामना लानोसै। बेसरखौ होनायनि उनाव सारायखौ खोबनांगौ नङाबा बेसरा बेरफ्रावो। नोरसिं बिलाइया फ्राम फ्राम जाबाय, दा खुरै मोनसेयाव खांना लानोसै। दा ड' बानायनो थाखाय दाबोराव कापथाम मैदा लाबाय, आधा चामच संख्रि, कालजिरा चामचसे, बेकिं पाउडार आधा चामच आरो दहयनि एवना लानाय नोरसिंखौ होनानै मोजाङै गलायनोसै। दैखौ एसे एसे होनानै मोजाङै नानोसै। मैदाया बेफोरबायदि जाजासिम दै एसे एसे होनानै नाबाय थादों। बिदिनो गोरा गोरा नानांगौ, गासैबो गलायजोबनाय बायदि। दा बेखौ बेफोरबायदि थाव फोननानै 15 मिनिट्सनि थाखाय खोबना दोननोसै। फिफ्टिन मिनिट्सनि उनाव आरोबाव नाबावनानै फिसा फिसा गथा बाहागोआव रानना लानोसै। बेफोरबायदि गथा गथा बानायना लाबाय। दा बेन्नायाव थाव फुननानै मैदानि बल्सफोरखौ नानोसै। बेफोरबादि नाना लानायनि उनाव काटा निमकिखौ गावबा गाव साइजआव हानो हायो। आं नैफोरबायदि साइजआव हादों। सारायाव थावखौ दुंनो थाखाय होबाय। थाव दुंनायखौ मोनथिनो थाखाय काटा निमकिखौ मोनसे होना नायनांगौ। काटा निमकिया थावआव गोजौबाथाय थावा दुंबाय आरो गोदोबाथाय थावा दुङाखै। आंनिया थावा दुंबाय, बिखायनो आं काटा निमकिखौ होजोब्बाय। काटा निमकिया गोजा जारें जारें जाजासिम एवबाय थानांगौ। गोजा जारें जारें जाबाय, दा बिखौ थोरसि गंसेयाव पेपार बनानै दिखांना लानोसै। गुबुन काटा निमकिखौबो आं बेफोरबादिनो एवबावनोसै। काटा निमकिया जानो रेडि जाबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालाम।